बे समाव बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय नैबे सोनाब गुफुर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि रुपाथि मायथाइ फोरबो फालिथायजों लोगोसे बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि सेथि बोसोरारि जथुम्मा बे हाबाफारियाव जोङो बाथौ बिबुंसारनि जानानै आं बिदिन्था बसुमतारी लोगोसे केमेरा पार्सन दत्त खाख्लारि जों दंफैयो। बे समाव जों मोननो हादों नैबे सोनाब गुफुर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनिनो हारिमु नेहाथारि राजिब बसुमतारी बिथांखौ जों मोननो हादों। बिथांनिफ्राय जों माखासे बाथ्राखौ जों मिथिनानै लागोन। गिबियावनो बे हाबाफारिनि सोमोन्दै एसे बुंनानै खावलायबाय। गिबियावनो जोंनि नैबे गोदान बोसोरखौ हामनायजों लोगोसे आरो मागो दानखौ हामनायजों लोगोसे दिनै 2021 गोदान बोसोरनि जानुवारि दाननि 19 आरो 20 अक्ट' बे समाव जों माने जोंनि माने बिश्वनाथ जिल्ला बाथौ गौथुमा दिनै 2018 मायथाइयाव दिनै सनितपुर जिल्लाजों बोखावजानानै बा गावलायलायनानै जोंनिया दिनै 3 बोसोराव आगान सुरबाय। बे 3 बोसोरनि थाखाय दिनै बिश्वनाथ जिल्लानि जिखिनि जोबथि माने बिथांमोना 3 बोसोर सालायनानै दिनै जोबथि बिथांमोननि हाबाफारिया जोब्बाय आरो गाबोन बिथांमोननिबो बडि चेन्ज दं आरो लोगोसे माखासे मेहेरबान गोनां सावरायलायगोन आरो लोगोसे जोंनि बे सोनाब गुफुर बाथौ गौथुमा दिनै फैयै 1994 मायथाइनिफ्राय गायसनजानानै दिनै 22 बोसोर जाबाय। बेनिखायनो जों लोगोसे जोंनि सोनाब गुफुर बाथौ गौथुमा नैबे जिल्लाजों लोगोसे जों माने रुपाथि फारिखौ लाफादों। बेनिखायनो जों माने बर' जाथिनि मोनसे बाथौ हारि हिसाबै जों बेयाव खुनु माने धोरोमनि एना एनि गैयालासेनो जों मोनसे खौसेथि लाबोनो थाखाय आरो लोगोसे जोङो नैबे बाथौ धोरोमखौ जों खुनु बेयाव सोरबा बोलि बिधान सोरबा रुपामरिखौ जों नागाराखै। बेनिखायनो दिनै आसाम सरकार आरो सेन्ट्रेल सरकारजों दिनै जोंनि बाथौआ दिनै प्रत्येक बोसोरावनो जों दिनै मागो दाननि नैथि मंगलबारखौ जों दिनै बाथौनि जोंनि मोनसे बार्थडे हिसाबै जों इस्टाब्लिश हिसाबै जोंनो सरकारा गनायना होबाय आरो जोंनि बै माग दाननि नैथि मंगलबाराव जोंनि माने दुलाराय अल आसाम सेन्ट्रेलाव दिनै सरकारजों पास जानाय दिनै बै समाव जोंनि अफिसियेल माखासे बन्द थायो, गोबांखिनि स्कुल बन्द थायो। बेनिखायनो जोंनि माखासे बाथौआ जोंना माखासे एवार्ड मोननायलाय जों बेखौ दिनै बर' जाथि हिसाबै जों मोनसे जाथि हिसाबै जों दिनै बाथौखौ बाथौ हिसाबै जों दिनै एना एनि खालामालासेनो जों बे बाथौ धोरोमखौ सिबिबोनांगौ आरो बाथौ धोरोमखौ खौसे लाबोनांगौ आरो बेयाव माखासे सोलोंथाइ बिफान माखासे दिनै बेयाव ख्रिस्ट'कला माखासे दिनै बेयाव गोबांखिनि साख्रि आवलाफोर बिथांमोनाबो दिनै सेन्टिं जाबाय। दिनै बिथांमोना रिसार्च खालामबोगौ आरो दिनै जोंना बिश्वजित दैमारि साराबो दिनै गोबांखिनि दुलाराय जोंनि आसामाव दिनै बिथाङा माखासे गोरों गोरा फरायसाफोरखौ रिसार्च खालामनो थाखाय दिनै बिथांमोना गोबां जायगायाव जोंनि आसामनि बाहेरायाव थिनहरदों। दिनै बाथौ धोरोमखौ लोब्बा लानानै दिनै जोंनि नैबे बर' जाथिनि थागिबि आरो गुबै आरो जोंनि माखासे इसोर होनानै जों दिनै बाथौखौ जों सिबियो। जों दिनै बेयाव जों माखासे गोहो गोरा जों दिनै बार हा दै अर अख्रां लानाय जों दिनै बाथौखौ जों सानबोयो। मानोना जों बार नांगौ, मानसिनि जिउआव थांनो थाखाय जोंनो बार नांगौ, दै नांगौ, अर नांगौ आरो जोंनो गोबांखिनि जोंनो गोहो बोलो जोंनो अक्सिजेन गेस नांगौ। बेनिखायनो जों दिनै माखासे जोङो धोरोम आसार खान्थिजों लोगोसे थानानै जोंनि माखासे दिनै जों बे बाथौ धोरोमखौ फालिबोगासिनो दङ आरो दिनै गोबांखिनि माने जोंनि माखासे बेयाव दुमनाय हेबनाय गोबांखिनि जोंना बेयाव मिनिंफुल अर्थपुर्ण दङ। बेखायनो दिनै बेफोरनि माखासे रिसार्चनि थाखाय दिनै जोंनि माखासे गोरों गोरा दिनै गथ'फोरखौ लानानै दिनै जोंना बिश्वजित दैमारि साराबो दिनै गोबांखिनि जोंनि बाथौखौ फोसाबबोबाय आरो जोंनि माखासे गोदान मोन्थोर गोदान जोंनि आधुनिकजों दिनै जों मोनसे कम्पिउटार जुग लानानै दिनै जोंनि बाथौ धोरोमखौ गोबांखिनि फोजोबखांबोबाय। बेनिखायनो बे खेथ्रखौ लानानै जों दिनै माखासे खौसेथि लाबोनो थाखाय जों दिनै बेयाव बिश्वनाथ जिल्ला लोगोसे जोंनि सोनाब गुफुर आन्चलिकआ दिनै गासैबो जों बेयाव दिनै बे 19 आरो 20 तारिख जानुवारिनि 2021 मायथाइयाव बे हाबाफारिखौ जों लानाय जादों। बे हाबाफारियाव हारिमुनि मा आयदाफोर लानाय जादों? जों बेयाव समनि आंखाल जानाय लोगो लोगोनो जों माने जोंना माखासे बेयाव जोंनि बे सोनाब गुफुर आन्चलिकआव जोंनि माखासे ख्रिस्ट'कला जोंनि माखासे दामनाय देनाय बेफोरनि माखासे गोबांखिनि लेथेर फेथेर एबा जोंनि माखासे हारिमुखौ गोमालांथारनाय हिसाबै जों बेखौ बिथांमोना दिनै जों बे हारिमुखौ जों दिनै बे जोंनि मोनसे कनफारेन्सखौ लाफानाय जादों आरो बियो जोंना दिनै जोङो बेयाव खैजिमा फनाय जों मोनसे आइडिया लादों, मोसालांनाय लादों, जों बेयाव गान्द'ला बोननाय लादों, जों बेयाव
जों बेफोर आयदाखौ जों माखासे मोनफ्रोमबो आयदाखौ जों दिनै नैबे हारिमुखौ दिन्थिनो थाखाय जों दुलाराय सुबुंफोरनि गेजेराव दिन्थिनो थाखाय जों बे माबाखौ लादों आरो लोगोसे जोङो हराव हारिमु बिलिफां लादों। बेयाव दिनै गोबांखिनि जोंनि माखासे लिरनाय फरायजों जाया माखासे गोरों गोरा दिनै सोरबा सासे आर्टिस्ट सोरबा सासे बेयाव माखासे गोरों गोरा आर्टिकेल लिरग्रा दङ आरो लोगोसे माखासे बेयाव सोरबा गोरों गोरा माखासेफ्रा दिनै किक बक्सिं दिनै कम्फु गेलेनाय माखासे जोंनि ओनसोलाव दङ आरो लोगोसे जोंनि माखासे बे ओनसोलाव जोंनिया माखासे BCom BTech LLB गोबांखिनि जौगाबाय जेरै बाथौ धोरोमनि सिङाव थानानै बेखायनो जों बेफोर माखासेखौ लाफाना जों दिनै बेखौ मा जादों आरो लोगोसे जोङो माखासे नैबे दा हर 7:30 जानाय लोगो जों माखासे हारिमुखौ जों दिन्थिगोन आरो बेयाव गोबांखिनि दाब दाब जायगानिफ्राय गुबुन गामिनिफ्राय गोबांखिनि रोंगौथि दंफैयो हारिमुआव जों दा जाहाथे आं नैबेखौ दा नैबे 19 आरो 20 थारिखनि जिखिनि जाबाय थानाय बिनि आं माने हारिमुनि आं सारमिन हिसाबै आं बेखौ फोरमायना हरनाय जायो।